जाबाय इन्जुर सोदे हानि इन्जुर नोंथांमोना मिथिखागौ गामियावदि मा जाखायो न'फोरा हानि जाखायो बांसिनानो खायफा साख्रि गोनांफोरनियाल' मा जायोमोन आगोलो पाक्कानि जायोमोन अबयसे आथिखालाव माने बांसिनानो पाक्कानि न' लुबाय आरो आगोल साख्रि गोनांबाबो खायफाया हानि न'आवनो थायोमोन आरोना ओमफ्राय दानिया बांसिनानो पाक्कानि न' लुबाय हम लनफोर लानानै लुबाय आरोना ओमफ्राय जायफ्रा साख्रि दं बिसोरसो लुबाय ओमफ्राय साख्रि गैयिफ्रा बेबायदिनो हानि न'आवनो थाबाय ओमफ्राय जोंनाबो जेरै साख्रि गैया नालाय माने बेबायदिनो आरो इन्जुरनि न' बेथ' नर्मेलखा माने हानि न'आव थानायाथ' नर्मेलखा जोंनि बर' गामिनि थाखाय माने जों एसे हाजो ओनसोलाव थायो नालाय स' बेनिखायनो आङो न'आव बारा भिडिअ बानायनो बायो मानोना बेकग्राउन्डफ्रा मोजां जाया अब्लाबो आं बेयाव खुला बुंखाबाय आरोना खुला बुंखाबाय मानोना ब्लगफोराव आङो आंनि रुमखौ दिन्थिगोन माने आंनि रुमावनो भिडिअ बानायगोन स' नोंथांमोना जाहाथे नुबाबो जेबो माबा मोना थारमाने अफेन जाया आरो अफेन जायोब्लाथाय नोंथांमोना नायना थांनो हागोन आरोना। So hello everyone, good morning, welcome back to my channel. दिनै दासो सोलोंखांबाय सिखारनानै सोलोंबाय ओमफ्राय एसे बाहेरायाव थांबाय दा आंनि भिडिअखौ जागायबाय फुंनि बेसे टाइम बेसेखो What is the time now 7:10आव जागायबाय आरोना स' जोंनि एग्जामनि एसे लाहार फाहार जागासिनो माने अनलाइनथ' जाया खिन्थु असाइनमेन्ट टाइप जागोन एसेबां सम होगोन एसेबां समनि मादाव नोङो माबाखौ एन्सारखौ लिरना हरनांगोन आरोना स' एसे आं प्रिपेयार खालामनांसिगोन आरो फरायनांसिगोन गावनिखौ ओमफ्राय ओरैनो टिउसन दंखायो टिउसन थानानै माने दिनै टिउसन गैयामोन सानडे नालाय ओमफ्राय ओरैनोबो टिउसन थायो स' दा आं एसे ज'जों टेबोलाव एसे फरायनोसै उनाव स' दायो लोगो मोनसिगोन। अखा हागासिनो अखा स' साउन्डआ एसे प्रब्लेम अखा हागासिनो बोथोरा एसे थान्दा स' सुइटार जोमगासिनो आं गोजांदों नालाय दा दसे फरायनानै दा आंनि माबाखौ दसे फरायनानै आङो दा टिउटरियेल खालामनांसिगोन क्लास 10नि टिउटरियेल चेप्टार 8.2खौ जागायगोन दिनै ओमफ्राय दसे उनाव खालामगोन आरो ओमफ्राय आंहा स्टेन्डबो गैया आखाइजोंनो रोंनानै खालामनांगौ जायो स' दसे फरायग्रोनोसै आं गावनिखौनो मानोना एग्जामा स' खाथि एग्जामा जोबोद खाथि जाना दं। So guys, टिउटरियेला जोब्बाय ओमफ्राय आं एडिटबो खालामखांबाय दा एक्सप्लर खालामगासिनो जागासिनो 19 मिनिट्स जादों दिनै आगोलनियाबो बिदिनो आधा घन्टा 30 मिनिट्स 29 मिनिट्स जादोंमोन दिनैया 19 मिनिट्स बेनिफ्राय दा आं ओंखाम जाहैनोसै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय एक्सप्लर जाखांबाथाय आपल'ड होनोसै ओमफ्राय दा ब्लगखौ उनाव मोनाबिलियाव होनोसै आरो ब्लगखौ आपल'ड डाबल डाटा खरस आंहा बाय दा बे जेबो नङा जुदि आं बिदि खालामनानै गोसोखौ रंजायोब्ला एबा एन्जय खालामोब्ला माथो फुल दं जेनेबा आरो बेयो आंनि मोनसे डायरि हिसाबै थालांसिगोन मानसिफ्रा नायनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा बेफोरो भिउस मोनो मोना एबा नायनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा आइ लाभ डुइं दिस स' आरो बेकग्राउन्डनि थाखाय निमाहा होदो मिडल क्लास फेमिलि ना स' इट्स अके नर्मेल बाथ्रा बेफोर स' गाइस आङो एडिटखौ कमप्लिट खालामनानै ओंखाम जाबायमोन ओंखाम जाखांनानै दा माने आपल'ड होगासिनो ओमफ्राय दा आं आपल'ड होनो थाखाय फैदों फिल्डनि थाइजौ सिङाव बे फिल्डनि सिङाव मानो फैदों आं मिथिगोन ना बेयाव माने एयारटेलनि नेटआ मोजाङै नाङो आरोना खेबसेयावनो 2 MB 1 MB खारो स' बेयाव आं थाब आपल'ड होनायखौ थाब फोजोबनो थाखाय बेयाव फैबाय नङाब्लाथाय मार गोबाव लागोन आपल'ड होनायाव न'बाथाय स' थाइजौनि सिङाव माबाया नेटआ मोजाङै नाङो एयारटेलनि नेटआ मोजाङै नाङो स' बेयाव आं आपल'ड होनो फैदों बेनिफ्राय दा आङो टिउटरियेलखौ आपल'ड होगासिनो क्लास 10नि चेप्टार 8नि 8.2खौ आङो दिनै माने कमप्लिट खालामबाय आरोना ओमफ्राय बेखौ आं दा आपल'ड होगासिनो बेयाव दोमैलु नै बोथोरा दोमैलुथार स' गाइस मा जादोंमोन
एयारटेलनि डाटाया जोबना दंमोन ओमफ्राय आं दा अनलाइन रिचार्ज खालामना होबाय 249नि अनलाइन रिचार्ज खालामबाय ओमफ्राय दा खालामनायनि उनावसो डाटाया मा खारबाय नङाबा मानो खाराखै दिनैलाय मानो खाराखै जागासिनोमोन आं ओमफ्राय डाटा सोबाय सोनानै दा खारबाय ओमफ्राय नै दा आपल'ड जाबायबो आपल'ड जाबाय दा थांसै ओमफ्राय एसे आइया बेदर लाबोदोंमोन अमा बेदर बेखौ एसे गोदाहैनो र' माने गोदाखानाय नङा बेदरा बेनिखायनो एसे गोदाहैनोसै बढ़िया जादोंलै बेदर लायाखै बेनो आंनि फार्स्ट अमा गोदानाय बेनि सिगां अमा गोदाफेराखैमोन ओमफ्राय मोजां मोनदों आरो गोदानानै आरो लोगोसे सेखाया मानो मोजां खालिसो जोर खालामना लाबोदों माने लोगोफोर अमा गोदाखांनानै दा माने संनो लागै अमा गैया सामब्राम गोजा गैयानो सामब्राम गोजाखौ आं दा दखानाव लाना फैनोसै गामिनि दखानाव जुदि नायनानै मोजां मोनदोंब्लाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अब्ला गुड बाय